बिटिसि सरकारा गावसुंथा आफादफोरनो राङारि अनसुंथाइ होनायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै आइजोफोरा फिन खुद्रिसारदों। बिटिसि सरकारा गावसुंथा आफादफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै थांनाय 20 जुलाइ खालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि माखासे गावसुंथा आफादनि आइजोफोरा गोख्रों खुद्रिसारदों। खुद्रिसारनायनि गेजेरजों मजाथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि नेहाथारि रहेस्वर बसुमतारिया लावख्रिगुरि गामिनि गासै मोनबा गावसुंथा आफादनि गेजेराव मोनसेबो गावसुंथा आफादनि मुंखौ हराखै होनना आइजोफोरा गोख्रों अजद दैखांदोंमोन। लोगोसे रहेस्वर बसुमतारिया गावनि लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावा होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन। आइजोफोरा बेखौ लानानै मजाथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि नेहाथारि रहेस्वरा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आइजोफोरनि बुंनाय रावफोरा गासैबो नंखायजोब होनना खेंफोरथि होफिनदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै दिनै फिन खुद्रिखांदों लावख्रिगुरि गामिनि गावसुंथा आफादनि माखासे आइजोफोरा। बिटिआर सरकारनि गावसुंथा आफादफोरनो होनाय राङारि अनसुंथाइखौ जेरै गुबुनफोरा मोनदों बेबायदिनो लावख्रिगुरि गामिनि आइजोफोराबो मोननांगौ होनना सरकारनिसिम दाबि दैखांदों। लोगोसे रांखौ मोनाब्ला फैगौ समाव बिसायख'थियाव बे सरकारखौ जेबो मदद होआ होननानै रोखा बुंथिदों आइजोफोरा। मोनथायखौ मोननांगौ आरो जोङो फैगोन इलेक्सनाव नाथाय जोङो भटखौ होनाय नङा। लोगोसे 4 नं जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय मजाथि प्राइमारिनि गाहाय नेहाथारि रहेस्वर बसुमतारिखौ प्राइमारिनि नेहाथारि बिबाननिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ होननानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरदों गावसुंथा आफादनि मावथि बिथांमोना। আমি জমদুৱাৰ সমষ্টি আৰু মৌজাতি ডিচি এৰিয়াত আণ্ডাৰত থকা হয়। লাখৰিগুৰি বুলি কয় আমাৰ এইটো। তাৰপিছত ঘটনাটো হৈছে কিবা যোৱা 20 তাৰিখত আমি 19 তাৰিখত কিবাৰ ওচৰত যোৱা হৈছিলে চেয়াৰমেনৰ ওচৰত। তাত আমি খবৰ পাইছিলোঁ যে কিবা সেল্ফ হেল্পৰ যোগেদি মানে চৰকাৰৰ ফালৰ পৰা অনুদান দিছে ৭৫,০০০ টকা কৰি গ্ৰুপত। সেই উপলক্ষে আমি তেওঁৰ ওচৰত গৈছিলোঁ খবৰটো সঁচা নে মিছা জানিবৰ কাৰণে। কিন্তু কথাটো সঁচা বুলি গম পাইছোঁ। তাৰপিছত আমি খবৰটো সঁচা বুলি গম পোৱা তেতিয়া আমি কৈছোঁ আমিতো পোৱা নাই, কেনেকৈ পোৱা নাই এইটো কথাটোতো আমি নাজানো বুলি কওঁতে মানে তেতিয়া চেয়াৰমেনে ক'লে যে এইটো খবৰটো আমি আপোনালোকৰ প্ৰাইমাৰীৰ যিজন কিবা ছেক্ৰেটাৰী আছে, প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আছে, সিহঁতে মই জনাই দিছিলোঁ। আমাৰ গাঁৱৰ কিবা মানুহজন হ'লरहेশ্বৰ বসুমতাৰী মানুহজন, তেওঁ ছেক্ৰেটাৰী হয়, তেওঁক জনাইছে বুলি কৈছে। কিন্তু তেওঁক জনাইছে কিন্তু তেওঁ আমাক জনোৱা নাই, আমি খবৰ পোৱা নাই। তাৰপিছত সেই খবৰৰ কাৰণে আমি পিছদিনাখন তেওঁৰ ঘৰলৈ গৈছিলোঁ সন্ধিয়া সময়ত। তেওঁৰ ঘৰত গৈ পেলাই তেওঁক সোধ পোছ কৰোঁতে তেতিয়া তেওঁ কোৱা মতে মই অলপমান পিছ পৰিছিলোঁ যোৱাটো অকণমান। যিটো সময়ত মই গৈ পাইছোঁ সেই সময়ত তেওঁ কোৱাটো মই শুনিছোঁ যে এই কামখিনি মই আপোনালোকক জনোৱা নাই আৰু আগতো জনোৱা নাই আৰু ভৱিষ্যতো মই তেওঁ নজনাওঁ, এনেকুৱা কিবা কৈছে তেওঁ। তাৰপিছত কৈছে মই গাঁৱৰ মানুহৰ লগত মোৰ অকণমান দুখ আছে, সেইটোৰ কাৰণে মই জনোৱা নাই আৰু ভৱিষ্যতো মই কেতিয়াও নজনাওঁ, এনেকুৱা বুলি কৈ পেলাই কৈছে তেওঁ। যদি তেওঁ নজনায় তেনেহ'লে তেওঁ সমাজৰ কাৰণে যিটো কাম কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িছে তেওঁ কিয় আগবাঢ়িলে নহ'লে? সমাজৰ কাৰোবাৰ সৈতে যদি কিবা অকণমান ভুল হয় সেইটো ধৰি ৰখা কথা নহয়। আপুনি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব ওলাইছে যেতিয়া কৰিব লাগে আমাৰ হিচাপত। সেয়া গ'ল। তাৰপিছত আকৌ তেওঁ যোৱাকালি তেওঁ আকৌ এনেকৈ ৰিপৰ্টাৰ মাতি পেলাই তেওঁ ক'লে যে আমি তেওঁক ঠগিছোঁ বুলি ক'লে। আমি তেওঁকতো ঠগিবলৈ যোৱা নাই। এজন মানুহে ঠগিব পাৰে কিন্তু আমি ইমানজন গ্ৰুপত থকা মানুহে তেওঁক ঠগিবলৈ যাম নেকি? আমি খবৰ নোপোৱাকৈ কাৰো ওপৰত আঙুলিয়াব নোৱাৰোঁ নহয়।
এইটো কোনো মানুহ তেনেকৈ অধিকাৰ হেৰি নাই যে নজনাকৈ যিকোনো কথাত মানুহক দায় লগাব নোৱাৰে। আমি তেওঁক দায় দিবলৈ কিবা তেওঁক দুখ দি মানে কিবা ক'লোঁ বুলি কৈছে, তেওঁ আমি মিছা কথা ক'লোঁ বুলি কৈছে, কিন্তু আমি মিছা কথা কোৱা নাই। যিটো সত্য, যিটো আমি শুনিছোঁ তেওঁৰ ওচৰত কৈছিলোঁ, কিন্তু তেওঁ আমাক আমি মিছা কথা কৈছোঁ বুলি তেওঁ যোৱাকালি ৰিপৰ্টাৰবিলাকৰ ওচৰত তেওঁ তেনেকৈ কথা কৈছে। আমাৰ দাবীটো আছে, আমি যিটো নেকি চেল্ফ হেল্পক যিটো নেকি অনুদান টকাটো দিয়া হৈছে, আমি ইচ্ছা কৰোঁ যে সেই টকাটো যেন আমিও পাবলৈ অধিকাৰ আছে আমাৰো, আৰু আমি পাব বিচাৰোঁ। আমাৰ গাঁৱত 5টা গ্ৰুপ আছে, 5টা গ্ৰুপেও পোৱা নাই, আৰু অন্য গ্ৰামৰ মানুহবিলাকে 10টা গ্ৰুপ আছে, 12টা গ্ৰুপ আছে, সিহঁতে কেনেকৈ পালে? আৰু আমাৰ ইয়াত তেওঁ কোৱা মতে যে ওপৰৰ পৰা আমাক অৰ্ডাৰ দিছে 4টা কিবা গ্ৰুপত দিব লাগে বুলি, ওপৰৰ পৰা অৰ্ডাৰ দিয়াৰ কাৰণে সিহঁতে বোলে 4টা গ্ৰুপত অৰ্ডাৰ কিবা 4টা গ্ৰুপক কামটো কৰাই দিছে, কিন্তু 8টা গ্ৰুপৰ আছে বুলি আমি শুনামতে। 8টা গ্ৰুপৰ যদি আছে আৰু 4টা কেনেকৈ নোহোৱা হ'ল? 4টা কৰাই দিছে আৰু 4টাটো পাব লাগিছিলে, কিন্তু আমাৰ গাঁৱত 5টা গ্ৰুপ থকাৰ পিছতো এটা গ্ৰুপেও পোৱা নাই। কিন্তু আমাৰ ওচৰত আৰু এটা গাঁও অকণমান লগ লাগি আছে, আলিনগৰ বুলি কয়, সিহঁতে পাইছে। সিহঁতে পাইছে, লোকে পায়, কিন্তু আমি নাপাওঁ কেনেকৈ? আমাৰ কাৰণ এওঁ ভালকৈ কাম কৰা নাই, এওঁ ভালকৈ কাম কৰা হ'লে পালোঁ হয়। আৰু এটা কথা কি, তেওঁৰ ঘৈণীয়েক নাই, তেওঁৰ ঘৈণীয়েক যদি ইয়াত চেল্ফ হেল্পত যদি থকা হয়, আজি গোটেই গাঁৱৰ মানুহে পালে হয়। তেওঁ নাই যেতিয়া, সেইটোৰ কাৰণে তেওঁ ক'বলৈ মানে হেৰি কৰা নাই। আমি ইচ্ছা কৰোঁ চবেই ৰাইজে আমি পাব লাগে, এই টকাটো যেন আমাক দি পেলাই আমাক সুখী কৰে বুলি আমি ইচ্ছা কৰোঁ। আৰু যদি নিদিয়ে তেনেহ'লে আমি ইলেকশ্যনো আহি আছে, আমি সেইখিনিও আমি চিন্তা কৰিম। আমি গোটেই খোপাই UPPLৰে মানুহ হয়, আৰু তেওঁ UPPLৰে হয়, যিটো নেকি ছেক্ৰেটাৰী আছে তেওঁ UPPLৰ হয়, কিন্তু UPPLৰ হৈ পেলাই আকৌ এনেকুৱা কৰিব নালাগে। কিন্তু আমিও UPPLৰ হয়, আমি পিছলৈ যেতিয়া আমাৰ ইলেকশ্যন হ'বলগীয়া আছে, এইটো সময়ত আমিও চিন্তা কৰিম তেতিয়া কি কৰিব লাগে নালাগে। মই দাবী জনাওঁ যে আমাৰ গ্ৰুপত যিখিনি নেকি পাবলগীয়া আছে, যেনেকৈ ৰাইজে পাইছে, ৰাইজে পোৱাৰ কাৰণে আমিও মানে দাবী কৰিছোঁ আৰু যে আমিও পাব লাগে। ৭৫,০০০ টকা যিটো নেকি অনুদান দিছে, সেই টকাখিনি আমিও পাবলৈ মানে পাবলগীয়া উপযুক্ত আছোঁ আৰু। आङो सिगाङाव बयनिसिमबो मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दानो आङो अरुण'दयनि बिसय फंनैसो बुंनो गसंबाय। दानो जोङो मिथिनो मोन्दों गोबांथार आइजोफ्रानो अरुण'दय स्किमखौ मोननानै दङ, नाथाय जोङो दासिमबो मोनाखै। गोबांथार बेबायदिनो जोङो थांनाय समफोराव मावदोंमोनब्लाबो जोङो हरफास्लाबनो मोनैयाव जोङो थालांदों। बिनि थाखायनो दा गोदान जागासिनो दं होननायखाय जोङो गोबां आसायै दङ। गोबांथार जोंबो हारिनि थाखाय मावबोदोंमोन, गोबांथार मिटिंफोराव जोङो थाङोमोन। 2 बोसोर 3 बोसोरनि फिसाफोरखौ गालां गालां जोङो मिटिंफोराव थांदोंमोन। दिनै जोङो बे थांनायनि परिश्रमखौ जोङो दाबो सोरखारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननो हायाखै। गोबांथार जोंनि गामिफ्राव बेबायदिनो इलेक्शननि सिगां सिगां मिटिंफोर जाफैदोंमोन। बेयावबो जोङो फिसा उन्दैफोरखौ लानानैब्लाबो मावै दाङै जोङो रायजोफोरखौ जोङो खुसि खालामहरदों। गोबांथार जयेन जाफैनाय मानसिफोरखौ जोङो सङै खावै जाहोहरदों। दिनै जोङो बे समाव गोबांथार मावख्रुबनायफोरजों जोङो हारिजों नांदोंमोनब्लाबो जोङो दासिमबो बे अरुण'दय स्किमफोरखौ मोननो हायाखै। जाहाथे नोंथांमोना सारमोना जोंखौ बे लावख्रिगुरिनि सिङाव थानाय आइजोफोरखौ जेन' नायसनहरो। जेब्ला जोङो ओंखाम संनायफोराव जोङो गोलोमदै गसरला गसरलिब्लाबो गोलोमफबनाय देहाफोरखौ लानानैब्लाबो जोङो मावनानै जाहोदोंमोन। बे समाव सासे सानै लिडारफ्रा जोंनि खाथियाव फैयोमोन, दे नोंसोरनि मावनायखौनो जों जालांगोन, जोंखौ खुसि खालाम, बेबायदि बुङोमोन। जेब्लानाखि जोंनि इलेक्शना देरहानानै थाङो, अब्ला जोङो नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपआव थानायफोरखौ जोङो नोंसोरखौनो नायसंग्रोथारगोन, बेबायदि बाथ्राखौबो जोंनो खोन्थादों बा बुंदों। बेखौ गोसोखांनानै जोङो मोननि हिसाबै जोङो दुखु मोनो। जाहाथे जोंनि थालांनाय जे मोननो गोनां अरुण'दय स्किमफोरखौ जोंबो मोननो हायो। नाथाय जोङो गोबांथार मासनि गेजेरजोंनो मास सफैब्लानो जोंहा कारेन्ट बिल होनांगौ जायो
आरो फिसाफ्राबो देरबोबाय जाहाथे बिसोरनि फरायनायावबो जोङो गांसे खाथाब्लाबो गंसे दफेनब्लाबो जों बायना होनो गोनां जायो दिनै जोङो बिसोरखौनो जोङो गुरैयै खावलायहरो जेरैबायदि जोंनि प्राइमारि नेहाथारिया बुंदों अरुण'दय स्किमखौ जोङो आङो मावनानै होदों होननानै बेबायदि बुंदों नाथाय 50 जन 60 जन मोननो होननानै बुंदों नाथाय बेबायदि नङा एसेल'नो 28 जनसिमल' जागोन मोनग्राफ्रा बेबायदिनो आरो जोङो दाबो मोननो हायाखै आसायाव दङ मोननो थाखाय जोंबो बेबायदि फ्रि स्किमफोरखौ जोङो गोदान एप्लाइ खालामनाय समावबो डकुमेन्ट्सफोरखौहाय जोङो हांसो जोङो गोजानाव डकुमेन्ट्सफोरखौ लायनोबो गोनां जादों फिसाफोरखौ लानानै जोङो थाबायनोबो हाया गोबां लेन्ड हल्डिंनो सार्टिफाइ लेखानो बायदिसिना नांगौ जानायाव जोङो टट' भारा लानानैब्लाबो थांदों आरो मावनो होफैदों आरो नांगौ बायदि थाइसे थाइनै चेयारमेननो हरनो नांगौ होनदों थाखा फैसा जोङो बेखौबो गोसो खुसियैनो हरनाय जादों खामानिल' जाथोंसै होननानै आरो थायै थानानै सोरबा सासे ओंखारदों बेबो थाखा एसे नांगौ होननानै बुंदों जों बेनोबो होदों गोसो खुसियैनो अब्लाबो जों दासिमबो मोननो हायाखै समाव आङो बाव गसंनो मोननायजों लोगोसे आङो गोजोननाय लाग्रोयो सिगाङाव आरो आङो फार्स्टनिफ्राय आं बुंगोन जोङो सिगाङावहाय जोङो थांदोंमोन जोङो बे सिगाङावहाय जोङो सराइबिलावहाय जोङो मेम चेयारमेनाव थांग्रोदों चेयारमेनाव थांनानै चेयारमेनजों जों मोजां गाज्रि रायलायदों ओमफ्राय चेयारमेना गावनि हातआव गैया होननानै बुंहरदों ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो मोजां गाज्रि रायलायनानै जों ओंखारबोफिननानै जोङो बेबादिनो जों लामा ससे फैनानै जोङो आरोबाव फिन बिनि प्रेसिडेन्टनि न'आव फैदों जोङो लामायाव लोगो मोनदों लामायाव लोगो मोननानै जोङो मोजाङैनो रायलायदों आरो मोजाङै खिन्थादों बियो आरो खिन्थानानै जोंनि जे गामिनि बे जोंनि रहेस्वर बसुमतारी बियो जोंखौहाय जों मोजाङै मोजां थांदों जोङो सान्थि भाबै थांदों जोङो गाज्रि गोसो लानानै थाङाखै बेनाव ओमफ्राय जोङो बेनाव थांनानै जोङो सिथ्ला गंसे बन जाबनानै दोननायाव जोङो जिरायहैनानै जोङो बेनाव मोजां गाज्रि सोंदों मोजां गाज्रि सोंनायाव बियो बुंदों आङो गामिनि मानसिया आंखौ सैया बिनिखायनो आं गामिनि खामानि मोनसेबो मावनानै होआ होननानै बुंदों बियो आरो आं मावा आं जोबजासिनै आं मावनानै होआ होननानै बुंदों बे समाव होमब्ला बियो मानि थाखाय जोंनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि खामानिफोरखौ मावनानै होआब्ला जोंनि मोनथायफोरखौ बियो मोनहोनो नागिराब्ला होमब्ला जोङो बेखौ मानि थाखाय जोङो बेयाव जोङो बे खामानिखौ जोङो मानो मावहोनो जों मानि थाखाय बिनो बिबान होबावनो बिनिखायनो दिनै आरो गाबोननो बेखौ बे रहेस्वर बसुमतारीखौ बियो दाननांगौ गुदियावनो दाननानै जोंखौहाय एकदम जोंखौ गोख्रों लामायाव बियो दोननो नागिराखै बिनिखायनो आंनि गोसो बादिब्लाबो आङो बे दिनैनि जोंनि साहानि खोलानि ग्रुप जानानै जोंनि बे लांगोनायाव गसंफैनानै जोंनि दिनैनि मेलाखौ बे जाफुंहोनायाव जोङो बे अनुदानफोरखौ मोनोब्ला जोंबो न'खर संसार जानायाव हौवाबो मावो फिसायबो मावो जोङो दिनै बिसि फिसा जोङो मावब्लाबो जोङो दिनै उखैजा गांजा जोङो मावनानै बे रेन दासिफोरखौ जोङो सुख'गासिनो दङ जोंनि लानाय रेन्टफोरखौ दिनै बे रेन्टफोरखौ सुख'योब्ला जोंहा दिनै जानायाव लोंनायाव जोंहा गोबां अभाब जायो जोंहा बे अभाब जानायफ्राव जोंखौ सुफुंनो सोर दं होनबा दिनै गामियाव लिडार थानानैबो जोंखौ लिडारफ्रा जोंखौ नायस'नाब्ला आरो जोंहा दिनै आङो बाव गसंनाया बेनो आङो दिनै बे न'खरनि बे गामिनि आंनो दुखुथियासिन दिनै दुखुथियाफोरखौबो नायस'ना दिनै सासे सानै गावसिनि लोगो लेबबाफोरखौबो नायस'ना होमब्ला दिनै गोरिब गुन्द्राफोरखौ नायस'ना दिनै गामिनि मानसिफोरजोंबो लोगो लेबबा गैया बियो दिनै मानो बियो जोंखौ बुंनानैबो आरो बुङाखै होननानै आरो मानो थगायबावखो बेलाय लाजियाखिसै नामा बेलाय हो लाजिनो मोनाखिसै नामा बेलाय हो जोंखौ थगायनो जोङो मा बुङैया बेखौ हो सासे मानसिया बे सासे मानसिनि थाखाय जोङो बे देरसिन नामा हो दिनै जोंनि महिलाफ्रा देरसिन ना बे हारसिं देरसिन बिनिखायनो जोङो हाजासे जोबजासे जोङो खामानिफोरखौ मावलांनो जों सेस्था खालामगोन जोङो उनफिननाय नङा नाथाय बोख्लायनांगौ मोनबा ग्रुपबो जोङो मोनाखै दासिमावबो बिनिखायनो जोंनो मोनथायखौ मोननांगौ आरो जोङो फैगोन इलेक्सनाव नाथाय जोङो भटखौ होनाय नङा जों मोनाब्ला जोंनो होनांगौ आरो बे मोननांगौ जोङो बे
सोरखारनिफ्राय फैनाय थाखाफोरखौ जोङो बे गोरिब गुन्द्राफ्रा मोनजायाब्ला जोंनो होआब्ला होमब्ला बेखौ बोख्लायनांगौ बोख्लायाब्ला जोङो सान्थि मोननाय नङा बिनिखायनो जों इलेक्सनावबो बियो जों बेखौ बोख्लायाब्ला बे रहिसर बसुमतारीखौ बोख्लायाब्ला जोङो भटआवबो जों भट होनाय नङा PM Institute of Paramedics आव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM Institute of Paramedics सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन